Hello friends, Bodo Job Info YouTube channel bori bobay आसा खालामो बयबो मोजां दङ। दा लोगोफोर स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय गोदान साख्रि ओंखारदों 8 पास 10 पास 12 पासफोरनि बेनो जाबाय ग्रेड 4 दा नोंथांमोननि बैसोआ 18 निफ्राय 45 इयार्ससिम आरो बे पोस्टआ जाबाय पियन आरो जारिकाराक दा हौवाफोर हिनजावफोर गासैबो अनलाइन एप्लाइ खालामनो हायो दा बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दा आसा खालामो नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव फैदोंमोन गोदानै थ' नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो बेनिफ्राय बेबायदि जबनि आपडेट मोनबाय थागोन बेनो जाबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव दा बेनिफ्राय जाय नोंथांमोना एसएससि जिडिनि एडमिट सोंगासिनो दङ दा फैथ'वाखै नटिस ना जेब्ला फैगोन आं नोंथांमोननो थाबैनो आपडेटखौ होनो नाजागोन दायो लिंकआ जेबो एक्टिभ जाथ'वाखै आसा खालामो नभेम्बर फार्स्ट उइकआव फैगोन होननानै मानोना माखासे निउसआ बुंगासिनो दं लोगोफोर 1 निफ्राय फैगोन होननानै थ' नोंथांमोना नेथ'दो दा लोगोफोर जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव आरो बे भेकेन्सिया फैदोंमोन साउथ सालमारा मानकासार डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों दा नोंथांमोना बेयाव ग्रेड 4आव एप्लाइ खालामनो हायो दा बिदिब्ला नोंथांमोना एप्लाइनि लिंकखौ डिसक्रिप्सनाव होनो हागोन दा लिंकआ एक्टिभ जाथ'वाखै अब्लाबो नोंथांमोना ट्राइ खालामनो हागोन बेनिफ्राय लिंक एक्टिभ जानाय लोगो लोगो अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन दा अनलाइन एप्लाइ खालामबा मा डकुमेन्ट्स नांगौ नोंथांमोना नायदो अफिसियेल नटिफिकेसन दा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लास्टआव लाइक खालामबानो जाबाय आरो हानायसेबां शेयार खालामबानो जाबाय दा लोगोफोर बेनो अफिसियेल नटिफिकेसना दा बेयाव बयबो एप्लाइ खालामनो हागोन अनलि डिस्ट्रिक्टनाल' एप्लाइ खालामनो हाया अल आसाम स्टेटनि गासैबो बेयाव एप्लाइ खालामनो हायो गासैबो डिस्ट्रिक्टना एप्लाइ खालामनो हायो दा बिदिब्ला जों पस्टखौ नायनोसै मा दङ दा नोंथांमोना बेयाव नायदो नै दा बेयाव दङ माखासे पस्टआ दा जोङो नायदों अफिस पियनावहाय 7 दङ बेनिफ्राय जारिकाराकआव 2 दङ दा स्केल फिया 12,000निफ्राय 52,000सिम दङ आरो ग्रेड फिया आलादा दङ नोंथांमोना बेखौ नायना लादो दा एसटिपिआव 1 दङ आरो नोंथांमोना आनरिजार्भ मोनदों जारिकाराकआव बेयावबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो एसटिआव गैयाब्लाबो दा लोगोफोर बिनि बैसोआ बेसेबां जानांगौ जों बेखौबो नायगोन दा आं लिंकखौ नोंथांमोना डिसक्रिप्सनाव होनो हागोन दा लोगोफोर बैसोआ 18 निफ्राय 40 इयार्ससिम जेनेरेला नाथाय जोंनि स्टेटफ्रा 45 इयार्ससिम जोङो एप्लाइ खालामनो हायो दा फरायनाया लोगोफोर बेयाव मिनिमाम फरायनायानो जादों 8 पास जाय नोंथांमोना गाहायसिन फरायनाय 8 पास सार्टिफिकेट दङ अब्लाबो एप्लाइ खालामनो हायो बेनिफ्राय बेयाव लिरनाय गैया दि बेनो जाबाय 10 पास 12 पास डिग्री पास एप्लाइ खालामनो हाया होननानै डेट मिन्स बयबो एप्लाइ खालामनो हागोन बे पस्टनि थाखाय नाथाय गुबुन पस्टआव लोगोफोर एचएस पास एबा डिग्री पास एप्लाइ खालामनो हाया होनना लिरनाय थायोमोन अब्ला हायामोन नाथाय बेयाव लिरनाय गैया बेयाव मिनिमाम बुंदों 8 पास अब्ला बयबो एप्लाइ खालामनो हागोन दा लोगोफोर एप्लाइ लिंकआ बेनिफ्राय गासैबो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना जेरक्स कपि खालामनानै सेल्फ एटेस्टेड होनानै स्केन खालामनानैसो आपल'ड खालामनांगोन बेनिफ्राय लेटेस्ट फट'ग्राफ नोंथांमोना होनांगोन अब्लासो एक्सेप्ट जागोन बेखौ मोजाङै नायदो थ' बेखौ नायनानै नोंथांमोना आपल'ड खालामबानो जाबाय दा बेनिफ्राय नोंथांमोना जाहाथे मोजां एप्लाइ खालामो जाहाथे रिजेक्ट जायोबादि दा बेखिनियानोसै लोगोफोर नोंथांमोना पिडिएफ फाइलखौ डाउनल'ड खालामनोब्ला डिसक्रिप्सनाव दङ गासिबो डिटेल्सखौ नायनो थाखाय दा लोगोफोर बेयाव लिंकआ 29 अक्ट'बरनिफ्रायमोन नाथाय दासिमबो एक्टिभ जायाखै आरो लास्ट डेटआ 15 नभेम्बरसिम थागोन दा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन जेब्ला लिंकआ एक्टिभ जायो आरो बेनि एग्जामा जागोन नोंथांमोना बेयाव सिलेबास मोनखादों इंलिसाव 25 बेनिफ्राय जिकेआव 50 आरो लोगोसे 25 लेंगुवेज स्किलाव दं एसामिस दा नोंथांमोना गासैखौबो लानानै 100 मार्क्सनि एग्जाम होनांगोन दा बेखिनियानोसै लोगोफोर नोंथांमोना एप्लाइ खालामनो जाहाथे इमेल आइडि आरो मबाइल नाम्बार होयो बेखौ खावलायदों थ' नोंथांमोना गाइडलाइन्सखौ नायै एप्लाइ खालामबानो जाबाय दा लोगोफोर ग्रेड 4नि साख्रि बेनोमोन बेनिफ्राय आसाम पुलिसनि गोदान अफिसियेल नटिस फैयोब्ला नोंथांमोना थाबैनो मोनगोन दा गोबां भेकेन्सि फैनो गोनां दङ थ' नोंथांमोना भिडिअ नायनो दाबाव जाहाथे आपडेट फैयोब्ला नोंथांमोना थाबैनो एप्लाइ खालामनो हानाय बायदि